आंनि अनसुलि बिसिया आं खोनानाय बायदिबा दहाय फुङाव सोरबा सासे मानसिनाव कल खालामदोंमोन बा बेनि जाय मानसिजों हाबा जाहैदोंमोन बे हौवाया बुंहरदोंमोन बियो लांफैयोब्ला गथ' सानै दङ आं बेखौ लाखिगोन बेखौ लानानै थांनो हागोन आंहा अपसन गैया होननानै बुंदों। जोबोद गोजोननाय मोन्दों बिदि खोथा मेसेज मोननाय लोगो लोगो। आरो आंनि अनसुलि बिसि गानथ्रि बसुमतारिया बुंदों सोरनिबा सिगाङाव बुंहरदों बियोहाय गाव जबरदस्ति लांफैयोबा आं थांनोसै संसार जाहैसिनसै होननानै बुंदों। आं बिराद गोजोननाय मोन्दों। नों जुदि गावनि भुलखौ साननानै आंनि न'खराव फैफिननो नागिरदों आंहा बेहाय अपसन गैया। जों सिगाङाव जेरै संसार जादों बेबायदिनो जागोन। आं नोंखौ आथिंजों आखाइजों खालामनानै जाया बिमा। नों फैफिन गथ'फोरखौ सान फिसौजो दङ। दिनै नोंनि नोंखुनजोआ दिनै नोंखौ खावलायदों। नोंखौ गामिनि रायजो राजाया खावलायदों। गोबां मानसिया खावलायदों। गोबां मानसिया जथुम जानानै आंनि न'आव हाजार मानसि फैदों। नोंनो मिथिगौ नोंनो खोनाबाय जानो हागौ बिमा। दिनै आंनि मोखांखौ खनसे गोसोखां। दिनै सिगाङाव आंनि भुल बुजियाखौ आंबो मोनथिदों। आंखौ निमाहा हो। बै समाव थासारिया मोजां नङैयाव आङो दिनै हारिनि थाखाय खारखुमा थानांदों। नाथाय आं नोंखौ मोजाङै अननो हायाखै। नोंनो आं जेबो होनो हायाखै बिमा। बेहाय आं नोंनि भुलबो साना। नोंनि भुल गोरोन्थिफोरखौ जों सानैजों जों सल्भ खालामनानै लागोन। नों आंनि न'आव फैफिन बिमा। आं नोंखौ आलाय सिलाय खालामा। दिनै बिमाखौ मोनसिनबा हामगौ नंदों। नाय बिमा बिराद लोमजानानै दङ नोंखौ गोसोखाङै। आं नोंखौ गारनानै गुबुन हिनजाव लानो हाया। आरो आं दिनैहाय मानो होनोबा जाथिनि थाखाय आङो हाग्रा बंग्रा थाखुमानानै नोंखौ माखासे अनसुंथाइ होजोबनो हायासै। बेखौ आं खेमा बिगोन नोंनाव। नों फैग्रोदो बिमा।